थांनोसै जोंहा बावला बिजनि मोनथारनोसै बावला फेमिलियैनो आलासि जाहैनो नागिरदों जोंहा दिनै ओरैबायदि गिबाय गथ'आ मामि थाव फिथाइल'सो थांलाखै हनै गारि गंसेयाबो उन फैगासिनो दङ गारि गंनै थांनो नागिरखादों फुरा 10 जनखा You can watch me grow. You can watch me grow. I could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench below. Haven't I suffered enough to let you go? Let you go, let you go now. You love me right for a minute, even though I try so hard to forget it. All you do is pave the way so I could reinvent myself. You can watch me grow. You can watch me grow. You can watch me grow.
फाइनेलि जोङो दा आलासिनि न'आव सफैबाय बिहावनि न'आव फैदो आलासि जाग्राफ्रा फैदो बिसि बुरजा जाबाय नै रिबिदा भाई बच्चे दिए क्या बच्चे दे दिए ना वो छोटा छोटा है सब वो बाहर भी है देखो बाहर भी है आपको तो पहाड़ में जाए मैं हानून ना दे Sao giờ phải đi उन्दैफ्रानो रेबिट नुनानै रेबिटजोंसो गेलेग्रोजोब्बाय न' सिङावनो हाबहैयासै बाहेरायाव खारलांनांगौ साइमन मा जादों ओइ साइमन क्या खा रहा है गुलाब जामुन अपनी खोटी मेथाइ मोनजाजे नेमसियानो मा नों नेमसि ना बै गोरलै गोरलैखौ आलदा दोननांगौ खोमा ओंखाम जाखांनानै थांनो ओंखारबाय जोङो गथ'फ्रा आरो एसे गेलेबावबायसै नै रेबिटखौबो मानै लांसिगोन जोङो लाजिदों आरो दा जोङो बिजनि भबानिपुराव बाजैनि न'आव दंफैयो मैया बिजनि टाउनाव ओंखाम जाखांनानै बेलासि मोना फैनानै थाफैदों बेयाव नै मालाय बिसिना सलारनिया बिराद मोजांखा वाटार पाम्प boring सानस्रिनाय नानिया हायदो दे बेना फट' खेबनायानो बिदि सिनस्रिसो मावो आरो फट' गैला गिलौ बुरजा हेलो मानसिफोर दा जोङो आलासि जानानै न'आव थांफिननो ओंखारबाय नै बे न'आ बाजैमोननि खाथियावनो लुदों सासे हारसाया बिराद मोजां नुखायो गरमाव बिराद थान्दाबो जाखागोन बाहाय उन्दुनो मा न' होनो बेखौ बांला न' जोंहाबो बानायनो लांनांसिगोनहाय बैखौ आंकोलखौ ना नों बानायदों ए मोजां नुदों गावखौ खेवहरफानांगौनो